दिनै खैला मैला बाजाराव गय फुलि आदलेट लंखादोंनाय अयथासार गिदिर गिदिर खानाय ओइ खिमान दाल एथा 40 টাকা 40 টাকা आपके वीडियो बनाओ बिराद गिदिर गिदिर खा आरो नों बायनायसे नै एभेलेबेल आरोखि थाफ्राखौ ओरैनो दोनजाया नै गयथा फैनाय खिमान आपनाथ' 35 35 टाका नै गोगोम गोगोमनि दं नै बेफोरो नै बिलाय आंथ' गायखांबाय गोबाङैनो आरो गायबावनांगौ आरो एभेलेबेल गय फुलि गिदिर गिदिर नै बिराद गिदिर गिदिर ना আপনারটা কিমান আপনারটা কিমান 40 35 টাকা দিব লইলে লাংলা मोनगोन 35 नि बेबो बिराद गिदिर गिदिर কিমান আপনারটো 37 हा 37 টাকা 37 गिदिर गिदिर गोजा नै गया आरो इथा हुरु हुरुटा গরুটা লইলা 20 টাকা 20 টাকা 20 টাকা ডাল 20 টাকা ডাল आरो नै मोटामुटी मेल्ला আপনারটা কিমান 40 টাকা 40 आरो इथा 35 नै 35 आरो बिराद गिदिर गिदिर नै नंबरটা দিয়ে দে नंबर एभेलेबेल नंबरটা দিয়ে দে তো नाम्बारटा হ্যাঁ किमान 6238188691 अ तारमाने नांगौब्ला बेयाव जगाजग लाहरनानै बिहरनो हागोन आरो गय फुलिखौहाय मेल्ला दंखायो नै हिसाब सारा नै गायनांगौ गयफ्राखौहाय दिनैहाय खैला मैला बाजार ओमफ्राय नै बियो मैगं बाजार जाहैबाय ओमफ्राय लकेल मैगं फानग्राफ्रा बै खोलाथिंजाय दिनैहाय फांसन जागोन नै खैला मैलायावहाय बैसागु फांसन बैयाव माबा खालामगासिनो दं हनै बिर होदोंना गोजौ गोजौआव दा बानायगोन आरो बेखौ ओमफ्राय नै वाटारमेलन ओरैथ' नार्सारि बिफां लाइफां फुलिनाय मा बिफां गायनो गोसो दंजोबो एभेलेबेल नै लाल चन्दननो मा चन्दननो नै बेफोर सिगुनहाय एभेलेबेल दंजोबो थियारि खालामगासिनो नै फांसननि थाखाय बेयावनो बानायगोन आरो दाहायनि गथना इयो फुरा गावलायगोन होनदों दा इयाव फुरा गावलायगोन जाब्लाबो आलु जायाब्लाबो आलु ने गैला जेबो ओइ सेरेल' आरोलै आं बासो आलुखौ जोंना नै खासेम बाहाया जिबौ हमग्राया दाने इदिसो जाहैबाय ओइ এখন কি সাপ না ধরে সাপ ধরে ধরে কিন্তু আমি খেলা না দেখাই এখন মানে কি সাপ রেস্কিউ করে আবার রিলিজ করে মানাসে মানাসে আচ্ছা আচ্ছা মানে জীবও খেলা না দেখাই মানে আমার মামা বন্ধ করিছে আচ্ছা হয় নাকি কেনেকুৱা ধৰিবাৰ ফাৰে এইটো জংগলেৰ সাপটো দেখিলে ধৰিবাৰ ফাৰে হয় নাকি যিমান খাটাৰনাক হইলেও হত নাখামরাই না আমাকে দেখিলে সাপটাই ভয় খায় হয় নাকি হেস माने ना जिबौआनो एभेलेबेल दङ आरो बेखौथ' सिनायजोबखायो এখন বাজার বাজার দেখাওয়াটা বন্ধ হয়েছে না কিমান সাপ খেলা দেখাইছিল না দেখাইছিল दा माने इदिसो मुलिसो फानसै आरो ने बाह दे थिगै আছে अर्गानिक जोगोनार बिजौ लानिनो बिबो लाबाय जोंनाबो लाबाय नै मुथानै ने बेखौसो जानांगौ दा आब' ने बिदिब्लासो भिटामिना ओरैसो बिगुमाया मोननै लाबाय बे मुलि होनाय गैया बे मैगं बाजार गोजा जाहैबाय नै इयो ओरैबो बै साहाथिंजायनो एसे मुलि होफबला होफबलि नै इदिखौनो जानांगौ दा हले मोजांसै ओमफ्राय नै बेयाव मा फानदों दाथ' गामिफ्राव बिराद थाम्फै जादोंना नै बेनिखायनो थाम्फै थैग्रा मुलि आरो नै नायदो ओमफ्राय बेखौ सारनांगौ आरो बे मुलिफ्रा दं কি পুকি মারা কিবা পুকি মারা सोलायलांबाय आंनिया मानो एन्जरनि खांखमा खोमोथि माइनाव बिदि आरो लांनानै सारनांगौ आरो ओमफ्राय दिनैहाय गोबांथार मानसिफोरानो जन्दिस टाइफयडनि मुलि बानायनो थिनहरदोंलाय ओमफ्राय दा आं दिनै बानायनांसिलाय प्रकाश उथाबि दे माने आंनिया थोननोल' नांखायो आरोना बेनावहाय जन्दिस टाइफयड बेबायदिनो बायदिसिना हासुदैफ्रा गोमो जानाय खामानि मावनो देहा रायारा मोननाय आथिं आखाइ रुबायनाय अनेक नानानथा रोखोमनि मुलि आरोना बेयावहाय जन्दिस टाइफयडनि लासिगोन आं गोदोहाय जोंना आफाया होयोमोन नालाय ओमफ्राय दा
आफायाथ' गैला ओमफ्राय दा आङो देनानै हरनांगौ जायो आरोना हिसाब सारा मानसिफोर लांफैयो दा इसोरनि अननायाव गोबां मानसिफ्रानो मोजां जाबाय आरो सोरबाफोर बेफोरबायदि प्रयजनाव गोलैनानै दंब्ला आंखौहाय कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो कमेन्टफ्रावहाय आं देना हरगोन आरो नै बेफोरनि गोजा आरो अर्गानिकसो बिफां लाइफांनि रोदा रुदु हाग्रायावबो खांनांगौ ओमफ्राय नै बेयाव बाखालिफोरनाव खांनानै लांनांगौ आरो ओमफ्राय हाग्रानिफ्रायनो गोजा आरो फिथाइ सामथाइ बिदि गोजा नै मा खेबमान नोङोसो हरनांगौ नै मैगंसो फानसै जोंना बेवाइया थाखाया बेगफा लाखासै अरिजिनेल बुस्थु नै आयो बरिया साम' बेसेबां इयो केजियाव 30 थाखा केजि नै खाख्लौजों जानो बरियासै नै बे खाख्लौजोंहाय अर्गानिक मैगं खैला मैला बाजाराव फैनायजों लोगोसे एसे ब्लग भिडिअ लाबाय नै बेबायदि आरो गाहायाव सिसि ब्लक जाबनायनि ओमफ्राय बै खोलाथिंजाय ससेया सिसि ब्लक जाबजोबनो हायाखै आरो नै बेयो दख'ना बाजार जाहैबाय हलसेलनो बिदि दख'ना बाजार जोंना बाहागिया फेसबुकनि डलार नायदों दा नै ओरै जोंना बाहागिया आंनि बेसेबां दख'नाफ्रा लाङा एभेलेबेल मोनखायो आलायस्रिया नै सिन्थासो जानानै दं माथो फेसबुकनि डलारा फैसा हाबायनिया जि टेनसनाव दंना नै खोथा दं बेयो टेनसनाव थानायनि थाखाय आंसो मिथिगौ बेनि टेनसनखौहाय आखान मोखां देखायनाय नङा आरो बेयो दिनैहाय दख'ना बाजार गोजा